थैनानै थांजासिमाव लांफाजोबनो सानदों नामा? नैबे गोदोनि खर' नंला दानि जुगनिसो मिथिबाय? आरो आंखौ नोंसोर हेंथा होयोब्ला फिसा होननानै दासान मिथिबाय? थोद साला सैमानि फिसा गेट आउट ननसेन्स बिमा बिफानि मान सनमान जाजोब्बाय हामबायसैहाय बिफा माखौथो इसिबां हब्रा हब्रा जाबाय थाखो बिफा फिसाज्लालाय हब्रानायसो नुदों सैमाफोर नोंबो बिमा जानानै फिसालाखौ मा बुजायनो रोंदों नोंलाय फोरोंनायावसो दङ नोङो सालाफ्रा ओइ बिबुं जोंथ' माथो दिनै कलेजावबो थाङाखिसै माथो लामाजोंबो सासेबो सिख्लाफोरखौ मोजां फैयाखिसैब्रा गैया माथो सासेबो नाहरदो जोंना 108 दा माबायदि इमारजेन्सि फैगौ आरसा बे जोंना हिर'आ मानो क्लासावनो फैलाब्रा जानोलै एक्सुवेलि घटनाया मा जामारदों माथो हिर'इनखौबो नुनो थांला आसलथे गोसथोलायनायनि रमान्टिकआ बारा जायाखैथ' बिदिथ' जानो नाङामोन ना बियो हाब माथो आसोलफ्रा बहाबासो दोनखारलाङाखैथ' बिसोरो मा खालामदोंब्रा नायदो जोहोलावखौ नै जोंहालाय नोंखौ माने गोसथोनायजोंसो दोनखारलांबाय होननानै गोसोआव माबा मोनसे साननाय थाबाय थादोंमोन नंगौ नामा? सिराय थोद जाम्बा गोजासोलै नोंसोरो मा एथ' गोथौ गोथौ सानोब्रा नोंसोरलाय सानाखैब्रा सानफ्लाङो ना गोथौ गोथौखौनो साननांगौ जायोलै जों मिथिनाय बादिब्ला बिसिनि बिफाया जाबायदिब्रा नङा होनदो नोंनियालाय नंगौलै खाफालनिसो बाथ्रा जाबाय खाफालालाय माब्रा बेखौलाय भगबाना बयनोबो समान हरखादों बेखौ गावबागावसो दाना लानांगौ दा सासे हिनजाव गोसथोलायनानैबो नों दासिमबो बेखौ बुजिया नामा गावनि जानानै बेसेबां फोरोंबाय थानांगौ नोंखौलाय थोद फाग्ला नोंना बांद्रायबायलै थुदु रुमाव थांसै थु बावदोंसो आंबो थुदु गैया बियो न'आव गैया आरो मानो नांगौ बेखौलाय आरो मा दायनि थाखाय दायथ' नायोबा थांबासो मोनथिगोन थाङाब्ला नोंसोर मा खालामनो मोजां जागोन सार मामा थाबायथ' थानायावथ' ओइ सिलासिब नाम्बारबो ओइ बुरि नोंसोर दा माबानि थाखाय लांखो फै मामा थाबाय फै ओइ साला थुखौ खारबाय फै हो गारि गाखो फै थाबाय सिगाव बेयाव गसं नोंथाङा बिसिम लाबोजानाय जाहोनखौ मिथिगौ ना नोंथाङा गजन माजुबो सिनायो बे जेसेबां खर' गुरिनि मालिक नों जाबाय सामान्य नेहात गैजारोङि इन्सपेक्टर साहाब लाख लाख थाखा थाब्लानो नोंथाङा लोगो जायो दाय गोनां नङाब्लाबो रां घुस जानानै दायनिगिरि खालामो इन्सपेक्टर साहाब लाख लाख थाखाखौ लानानै सानब्रैसो गोरा खालामनो आंबो लाख लाख थाखाखौ सानसे गारगोन आं बेफोरखौ जेबो मिथिया नैबे फाइलासो मिथिगोन कनस्टेबल लकाव दोनै जागोन सार लकाव थाबाय लकाव
बाबा दरा खें दर खेवनो नोङो फन रायलायनो बेटि थ' माबा थ' दिनैनिफ्राय बेबायदि एसेल' मोजां मोनलायनायनि बाथ्रा रायलायगोन फनाव नोंखौ मोनगोनसो बेटि गानबा गारबे सोंनो हागा फोथाय आं नोंखौ बावनो हानाय नङा नायगोन आं दिनैहाय बे सैमानि फिसाखौ ओइ बेटा मा आखल सोलोंदों नोंलाय हा मा जादों बिमा बिफानि मान सनमान जाग्रा नोङो साला बिमा बिफानि मान सनमान जाजोब्बाय नोङो थुख्रा थुख्रा दानस'जोबगोन आं नोंखौ बेटा मा सानदों नोंलाय आंखौलाय नोंनि थाखायनो बिदि खालामजाबाय आं हामबायसै आफा हामाहाय बिफा आदाखौ हामा हगारदो आफा हामबायसैहाय आदाखौ हगारदो आफा हगार आदाखौ आफा नों आंखौ दिनै बेबायदि बुंबाय आदा औ आं बे सिख्लाखौनो हाबा खालामगोन आं बोलोगोराम नोंना सैमानि फिसा आयै हो सनालि हेल' आं सनालि बुंदों I love you फोथाय सनालि नों माबोरै दं सना आदा आं नोंखौ मा बुंबावनो सनालि गोसोखौ हमथा नोंनि थाखाय आं फाग्ला आरो नोंनि फादारा आंनि आफाखौ जेलाव लांहोदोंमोन मा होनखो नों फोथाय हानाय नङा आं सहायनो हानाय नंला फोथाय I love you फोथाय जागोन सना बेटि मबाइलजों रायलाय नोङो खर' मेलेम जाजाजोब्बाय नोङो बेटि मोजां आखल सोलोंदों बायदि मोनदों नोङो नोंखौ थुख्रा दानस'ना फबना दोनगोन मिथिबाय नोङो बाद्रायदों बियो आयै नोंबो बिमा जानानै फिसाखौ एसेबो गियान होनो हाया नोङो नोंखौबो मोनगोनसो नोङो हिनजाव आंलाय माथो खालायनो हामबायसै आइ सना हामबायसै नोंनि मोजांनि थाखायसो बुंदोंना जों नों गोसोखौ हमथा हामबायसै आइ हामबायसै सिरि थादो आं नागारनो हानाय नङा आयै खाफालाव दङबा जाफुंगोन आइ सिरि थादो
जाफुङा जोंनि मिजिङा मोनगोन ना मोना रज नोंखौ बे जोनोमाव आंगोनि संसारा बे जोनोमाव आंगोनि संसारा गेलेफैबाय थायो अनजालि नोंनि महर हायनाया गोरबोनि मिजिङा अराय नोंजोंनो थैनानै थांब्लाबो रजे नोंखौ बै जोनोमाव लोगो हमगोन बै जोनोमाव लोगो हमगोन फैबाय थायो अनजालि नोंनि
नोंसोर सानैजों